फोरोंगिरि मावनो गोसो गुदुं बिजाथिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। कक्राझार जिल्लानि काजिगाव गुरुदामाव थानाय JKB एकाडेमियाव जारिमिन एबा हिस्ट्रि आयदानि थाखाय सासे आयदा फोरोंगिरिनि गोनांथि जादों। बिनायसाया ग्रेजुएट आरो BEd नङाब्ला DLEd थानाय जानांगोन। दान बान्थाखौ सावरायनायनि गेजेरजों थि खालामनाय जागोन। बेनिखायनो गोसो गुदुं बिजाथिफोरा सोलिफु जुन दाननि फैगौ 11 अक्ट'नि गेजेराव गाव गावनि सोलोंथाइनि रोंगौथि फोरमान बिलाइफोरजों लोगोसे आर'ज बिलाइखौ स्क्रिनाव होनाय थंआव गथायनो हागोन। आर'ज बिलाइ गथायनायनि थं JKB एकाडेमि काजिगाव, पोस्ट अफिस आरो पुलिस स्टेशन काजिगाव, डिस्ट्रिक्ट कक्राझार, पिन नम्बर 783339, मोबाइल नम्बर 70024 79620 आरो 97074 47237।